सोरनिबा आं खमाबा रायलायबावनोसो थिनबावबाय आं थानो नागिरखाबायमोन। ओमफ्राय आंबो लांबाय। बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। 11थि बावखुंग्रि फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे हाबाफारियाव जोंबो बाहागो लाफैदों। जिहेथु जोंनि बर'निनो आंगो बे बैसागु फोरबोआ, बेनिखायनो जों बयबो लोगो खौसेथि जानानै बयबो गाजा गोमजा फालिनांगौ। थ' दा आंखौ बे समावहाय दान्दिसे सम आंनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय खाबु होनायनि थाखाय सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर। दानिया आङो दाउ खौवौनिफ्रायनो जागायनोसै। जिहेथु जोंनि बर'नि बैसागु फोरबो गोदान बोसोरखौ दाउ खौवौआनो खावलायजेनग्रोयो, नङा होमबा? थ' आं दा दाउ खौवौ गाबदिनि। आखाइ खबना हो। जाबाय दाउ खौवौनि देंखो। आङो उन्दै समावहाय माने गोसोमब्लाबो सिबाय, माने बेनि देंखोआ इसिबां गोदै, आङो माने खोरखियाव थानानै बियो गाबोमोन आरोना, आंबो जाया जाया माने गाबफायोमोन आरोखि। ओमफ्राय बिदिनो नाजायै नाजायै बोरैबा सानसेखालि जागारबाय आरोना। ओमफ्राय जोबोर खुसि आङो। ओमफ्राय बिदिनो जों नाजायोब्ला मानो जाया जानोना, नाजानाय थानांगौ आरो। बेनिखायनो नाजायै नाजायै बिदिनो जिब जुनारफोरनि माबाखौ आङो नाजादों आरो दा सैमाखौबो बे रोखोमैनो नाजानाय जादों। सैमा गाबनाय, आं दा सैमा गाबनि। दानिया सैमाखौ खुबैब्ला गाबो, माने सिबायफोर बिसोरनावबो सायोना, बिसोराबो जिउ दङ। दा बिदि बुनो नाङा आरोना, जिब जुनारफोरखौ बिदि अयनाय खालामनो नाङा, बिसोराबो जिउ दङ। दुखु मोनो आरोना बेफोरबायदिखौ नुयोब्ला। जों बयबो मानसि महरै जों बयबो आदर खालामनांगौ जिब जुनार, बिफां लाइफां, बेफोरखौ आदर खालामनाया जोंनिनो बिबान बियो। बेनिखायनो आंबो बेयाव सोलोंलायबाय आरो सैमाखौ खुबैब्ला गाबनायखौ। जोबोर सानानै सिबाय लासै खमायलांबाय आरो बियो गाबनाया सिरि जालांबाय आरो। दानिया गोजां बोथोराव जि बिनाय जायो होनो, गोदोनि जोंनि आजौ आबैमोनहा बुंनाय राव आरो बियो, आंबो खोनाबोदों। दा हर गेजेराव गाबो आरो खर'सायाव थानानै बिराद उपद्रुब खालामफैयो। ओमफ्राय आंबो एखमबा सोंदेरना हरनोसै, बिदिबाथाय खारलाबायनोसै आरो। ओमफ्राय दा जि बिनाया जाहैबाय ओरैबायदि। बे रोखोम जि बिहरो आरोना, माने सिबायफ्रा बिसोरबो गोजाङो नालाय। दा बिदि जोंहा खोथा खोनाबोदों आरो, आजौ आजैमोन बै समनिफ्रायनो बेफोरबायदि खोथा खोनाबोयो आरो। दा बे थांलायबाय। दानिया बोरमानि गाबसै। जाबाय बोरमा, बेयावबो काहानि दङ, आं काहानिखौ बारा खिथाथ'ला। ओमफ्राय दानिया हिनजावब्लाबो हौवा जानानै गोबां हिनजावफोरखौ आङो बै समाव मिस कल खालामनानै रं नाम्बार जाहरदोंमोन आरो। खायसे खायसे लोगो हमनोबो फैफ्रामलायबायमोन, जि अयनाय मोनदों आङो, फाबसो जासिगोन नामा मोनलायलायदों। बेबो आंनिनो काजिन जाबावो आरो बिनानाव न'खरनि। ओमफ्राय सिबाय स्टेसनसिम फैलायदों लोगो हमनो। दानाबा आंथ' क'क्राझाराव दङ, सौथारा स्टेसनाव फैबाय खासेवखाथानिमोन मानसिया। ओमफ्राय दाना आङो हौवानि जानानै रायलायोमोन आरोना, हेल' औ हेल' औ अनजालि, मोनसे आं नोंखौ नुनायनिफ्रायनो बिराद फसायनानै दंलै सना। ओमफ्राय मा मुं नोंनिया जारौ सना? आं नोंखौ दाखालै नुनानै बिराद गोसो गोरबो खामग्लिजोबोलै सना। नों आंखौ गनायोब्ला आं नोंखौ बोजबनो सानबायमोन सना। खनसे नोंनिफ्राय फिननाय मोनोब्ला मोजां जागौमोन। दाना जि लाजिबाय आरो बियो। ओमफ्राय आं मोनसे सोदोब बुंसिनबाय आरो बिदिनो साननैसो रायलायदों आरो ओमफ्राय आं बिदि रायलायनानै मोनसे सोदोब बुंसिनबाय आरो। दे सना, आंखौ खनसे "I love you" होनो होदो। आयु, बे जिरादखौ आं दिनैसिमबो होनफेराखै। जिरादसो होनबाय दाना। आयु, लाजिनानै आं बे सोदोबखौ दिनैसिमबो होनफेराखै। बे जिरादखौ आं होनाहाय, आं लाजियो जाबाय। दाना थैसाय आङो मिउटाव दोननानै बिराद मिनिबाय आरोना आङो। ओमफ्राय बिदिनो होनफायासै आरो बियो लाजिबाय। बिदिनो रायलाय रायलाय रायलायबाय, सप्तासेसो रायलायनानै दाना लोगो हमनो लेंहरबा फैनो नागिरबाय। ओमफ्राय आङो उसुबिदा मोननानै खिथाबाय आरो दा हाबा जाबाय बे बिनानावा, गथ'बो मोनबावबाय आरो। ओमफ्राय दा गथ' गोरलैनि गामसैलाय। गोदो उन्दैयाव बिमाफोरजों बहाबा गारलांजाबा जि दुखु जायोमोन ना। बहाबा थांना फैबा मेथाइ लाबोगोनखौ आसा थायो, बेफोरबायदि आरो। आंबो थांबाय ना मामि, आंबो लांबाय मामि, मेथाइ लाबोगोन, नङाबा आंबो थांफागोन। बेफोरबायदि आरो। थ' बारा गोलाव गोबाव खालामला, आङो एसेयावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों। बे माबाया थालांबायना, गथ'नि रायलायनाया, बेखौ एसे रायलायना होदो। आदा, दिनैबा आंखौ माबा रायलायबावनोसो थिनबावबाय। आं थांनो नागिरखाबायमोन, ओमफ्राय दादाया आंनो दाख्लैनो चक्लेट लाबोनो थिननायखौबो लाबोआखै। ओमफ्राय मानो बिदि दाय बियो? बुंखानायखौबो लाबोआ। ओमफ्राय बियो जि गाज्रि, आंखौ अनाखै। आंनोबो लाबोबानो जायो चक्लेट। गावनि बिनानावफोरनोल' लाबोदों, उदांमोननो, सोरनिबा सोरनिबा सनानि मोनखौल' लाबोदों, ओमफ्राय आंनोबा लाबोआखै। बे आदा दिलिमा गाज्रिथार। गोजोन्थों। साबायखर थाबाय बिनानावनिसिम।